टाइम जोङो बेयाव सेमिफाइनालाव जेनलांदों बिराद आनलाकिलि खिन्थु खेलायाव जेननानै देरहानो थायो खिन्थु बे बाराव प्लेयारफ्रा बिराद मोजां गेलेदों फार्स्ट टु लास्ट क्वार्टार फाइनालाव मोजां गेलेदों सेमिफाइनालावबो गोरा जादों बारहुंखाजों फाइनालाव एसिबि गुवाहाटीनिनो मोनसे टप क्लाब बा आसामनिनो मोनसे टप क्लाब होनजायो दा बिसोरजों जों देरहानानै बिराद मोजां मोनदों जों लास्ट टाइम जोङो टाइब्रेकाराव जेनदों बिसोरजों सयगायाव दिनै जोङो देरहानानै बिराद गोजोननाय मोनदों आरो माने जों बिदि देरहाबाय थायोबा माने मोजां टिमजों प्लेयारफ्राबो गावखौ मटिभेट खालामो आरो आंबो एस ए कच मटिभेट जालाङो दा जों नैबे समाव नुनो मोनदों नोंथांमोननि टिमखौ बहुद नोंथांमोननि सापर्टआव फार्स्टआव जाहैबाय जोंना मेक्सिमाम जोङो लकेल प्लेयार लानानै गेलेगासिनो आरो जोङो लकेल प्लेयारजोंनो जों टारगेट खालामगासिनो जों एखमबा बायह्रानि प्लेयार लाबोनांगौ जायो मानो होनबा जोंनो एक्सपिरियेन्स प्लेयारा एसे थादेरनांगौ बायह्रानि बे एक्सपिरियेन्सखौ जोङो सोदेरोबा माने यं टेलेन्टफ्रा जोंना बिसोरजों बै नेक्स्ट लेभेलाव गेलेनो हायो जोंना मेन टारगेटआ बेल' नङा दासो बे फिसा स्टेपसो जोंहा सेकेन्ड डिभिजन आइ लिग दा ओंखायनो जों सेस्था खालामदों माने जोंना बाहेरा प्लेयारफ्रा एसे एक्सपिरियेन्स जादों आरो माने लकेल प्लेयारखौ लानानै बिदिनो गेलेबाय थानाय माबायदि प्रिपेयार जादोंमोन नैबे फाइनालखौ देरहानो थाखाय नोंथांमोना बुंनो थाङोबा जोंना प्रिपेयारा जोंना जेब्लाबोखा जोंना जेब्ला सिजन स्टार्ट जादों जेब्लानिफ्राय जों प्रिपेयार जेखि जों खेला गेलेया मानो जोङो मोजां खेलाखौल' जों सेस्था खालामदों जों देरहानो होननानै गेलेयाखै जास्ट जों बेखौल' गेलेदों माने जाहाथे प्लेयारफ्रा मोजां पारफरमेन्स होयो मानो होनबा खेलाया देरहाबाय एखमबा गाज्रि गेलेनानै देरहायो खिन्थु जों दिनै नुनो मोन्दों मोजां गेलेदों गासिबो मोजां खेलाखौनो गेलेनानै देरहादों जायहा गोबां गल होनो हादों दिनै आंनि बिषय मा बुंदों बियो गल होनाया बे जाहैबाय बाहेरानि प्लेयार बियो आइ लिग प्लेयार सेकेन्ड डिभिजन बिसोर राजस्थान इउनाइटेडजों गेलेयोमोन बियो सिगाङाव चेम्पियन जादों बिराद एक्सपिरियेन्स प्लेयार आरो दा बेखौ जों बे टिमाव लाबोनाया माने ओरैबायदि प्लेयार बा ओरैबायदि माने गावखौनो गाव माने मोजां माने क्वालिटि जों देखायनो सानो बिसोरनि सिगाङाव बिसोरजों बिसोरनि लेभेलजों माने समान खालामनो सेस्था खालामो दा बेयाव मा जायो प्लेयारफ्रा आरो साबसिन गेलेयो आरो बिराद मोजां गेलेयो बियो आरो मटिभेट खालामो प्लेयारखौ बे नङाखि गिदिर प्लेयार होननानै बियो बिराद गावखौनो गाव लेभेल देखायाबो प्लेयारखौ ज' लाबानो गेलेयो जाहाथे बयबो मोजां गेलेयो होननानै आरो गलखौबो बियो सोबाय बिराद मोजां गल सोदों आं बिराद गोजोनदों नोंथांमोननि इन्टार गेलेनाय टिमनि सोमोन्दै एगेन्स्ट बिथांमोना बिराद मोजां टिम आङो बिराद नामजादा टिम गोदोनिफ्रायनो जेब्ला जों जमानो जायाखै जानो हागौ बा जों गेलेयाखैबो जानो हागौ बे टाइमनिफ्रायनो नाम जाबोखानाय बे टिम जों बिराद मोजां नामजादा टिम गुवाहाटी लिगाव बिसोरनो चेम्पियन जाबाय थायो बिराद मोजां टिम आरो मा होनबावनो जायखिया जों बिसोरखौ दिनै फेजेननानै गोजोनबाय आरोखि टुर्नामेन्टनि सायाव मा बुंनो दङ जे टुर्नामेन्ट कमिटिनि सायाव टुर्नामेन्ट कमिटियाथ' जों फार्स्टनिफ्रायनो जोंखौ बिराद हेल्प खालामदों थानायनि होन जानायनि होन जेबो प्रब्लेम जायाखै आरो जे फेसिलिटि होनांगौ बेखौ होदों होमबासो प्लेयारफ्राबो माने मोजां गेलेनो हायो जोंखौ गोबाव जोंखौ हटेलाव दोनदों दा प्लेयारखौ जुदि हटेलाव थाहैयोबा बा मोजां रेस्ट मोजां जाहोयोबा मोजां रिकभार मोनो होमबासो मोजां गेलेनो हायो दा बेखौ साननानै कमिटियाबो मोजां मोनसे माबा खालामदों सेस्था खालामदों आरो खालामदोंबो ओमफ्राय बिनि रिजाल्टआ दिनै नुनो मोनबाय